माने गुदि धोरोमनि मन्दिर मोनसे बेखौ फैनानै बेयो जों डिमाकुसि बियाब बाथौनिफ्राय दिनै आंखौ बेवहाय बिथांमोना आंनियाव थांदोंमोन आरो आं अब्ला बुंदोंमोन जे आंखौ नायनो फैगोन। दिनै फैनानै आं नुबाय जोबोद मोजां मोनसे केम्पास दङ आरो रायजो राजाफ्रा नाजानानै गोबां खामानि मावगासिनो दङ। दा बेयाव आनसलिक जि मोनसे जोंहा बियाबनि जि मोनसे थानसालि बेखौ मोजाङै लुनांगोन। ओंखायनो बिथांमोना जिखिनिखौ नाजादों बे ससेनिफ्राय आगोलथिं जिखिनि खामानि दङ बेवहाय जोङो सम्पुर्ण बिथांमोनखौ सापर्ट होगोन जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय आर'ज गाबनो हायो आरो हाबा हुखा बिभिन्न दायो धोरोमनि गेजेरजों जानायखौ बयबो लुबैयो। दा बे गासैखौबो जाहाथे खालामनो हायो बिनि थाखाय जों सरकारनिफ्राय जेसेबां हायो मदद बिथांमोननो होनाय जागोन। बेनिफ्राय जुदि सरकारि हाया गोबां दङ दा बेनि फिसालाय जुदि माने इन्स्टिटिउट अफ हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट बे फसंथाननि थाखाय डिमाकुसियाव दङ मोनसे जोंहा आङो रेभिनिउ डिपार्टमेन्टआसो बे हाखौ नायबाय थादों। आं खनसे कुवेरि खालामगोन जुदि हायोबा गुबुन जायगायाव खालामहैबा बेयावबो खालामनो हायो बेखौ रायज्लायगोन आं। बेनिफ्राय दाखालिबावैसो जिथु सिक्स सिडुलनि माखासे जि दंमोन बेनिफ्राय बिथां ज' सावरायनानै मा जोङो भारत सरकाराव जोङो संबिधाननि 125 एमेन्डमेन्टनि थाखाय नांगासिनो दङ जेराव काउन्सिलफ्रा आरोबाव पावार मोनगोन थोंजोङै माखासे स्किम राङारि अनसुंथाइ एबा मददफोरखौबो मोनगोन केन्द्र सरकारनिफ्राय आरो बेजों लोगोसे माखासे पावारफोरखौ बेवहाय एड खालामनाय जागोन। दा नंखायनो बे 125 एमेन्डमेन्टखौ सा सानजा भारतनि गासैबो 10टा सिक्स सिडुल लोगो नांनानै जों रायज्लायदों आरो न'खर मन्थ्रिखौ लोगो हमनानै फैदों। दा बिथाङा खोथा होदों मास मोनसेनि गेजेरावनो बेनि जि ड्राफ्ट बेखौ तैयार खालामगोन आरो नेक्स्ट सेसनाव बेखौ पास खालामगोन। बेयो खामानिया सोलिगासिनो दङ। बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेथु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ। बाइ इलेक्सननि जि प्रसेस बेयो सोलिगासिनो दङ। बिटिसिनि थाखाय एसे टाइम दंबावो बेखौ उनाव बुंगोन नाथाय बाइ इलेक्सनाव जोङो 60,000निख्रुइ बांसिन भटआव देरहागोन बेनि थाखाय फुल प्रिपारेसन जादों। उन्दै उन्दै बैसोनि गथ'फ्रा ड्राग्स जानानै रिहेब सेन्टाराव थानो गोनां जादों। दा बेखौ जोंनि गामिफ्राव बियो गाज्रि मोनसे महर लानायनि सिगाङावनो जोङो बेखौ होबथानांगोन आरो बेबायदि खालामनांगौब्ला जोंहा धोरोम आफादाबो फरायसा आफादजों लोगोसे थुनलाइ आफादजों लोगोसे जोंनि धोरोम आफादाबो जोबोद मोजां मोनसे रल लानांगोन। माखासे रल माहारि आफादजों लोगोसे धोरोम आफादाबो लानांगोन आरो धोरोमजों जेब्ला सासे मानसिया इन्डक्ट्रिनेट जायो एबा धोरोमनि मोन्थोरफोरजों सोलिनो हानाय जायो अब्ला खैदां खैफोद बायदिसिना थासारियाव बियो गोरोन्थि साननो गोनां जाया। जों बयबो मिथिगौ गोदो गोदायनिफ्रायनो जेब्ला लेखा स्कुल कलेज गैयामोन बै समाव सुबुं माहारिखौ धोरोमासो दैदेनबोदों। दा ओंखायनो दिनै जागायनायाबो धोरोम जोबनायाबो धोरोम। सासे मानसिया जोनोम जानायनिफ्रायनो बेखौ माखासे रिसुयेल धोरोमनि खान्थिजोंनो बेखौ खालामनाय जायो आरो जेब्ला थैयो अब्लाबो धोरोमनि खान्थिजोंनो बेखौ बिदाय होनाय जायो। दा ओंखायनो बे धोरोम होननाय जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा मोनसे बैसोआव बिराद नेग्लेक्ट खालामनाय बायदि जोङो नुयो। दायो अबस्से गुबुन थासारि फैदों नाथाय बेवहायबो मोनसे गिनांगौआ जादों जे गावनि धोरोमखौ नागारनानै गुबुन गुबुन धोरोमफ्राव जेराव एसे लाक्जारियास बैथिंजाय एट्राकसन जानायखौ नुनो मोनदों। जोंनि सोनाबथिंजाय बावैसो बोसोरबासोनि गेजेराव नाङा फाङा गोबां गुबुन गुबुन धोरोमफ्राव मानसिफ्रा बांसिन एट्राकसन जानायखौ नुनो मोनदों। दा बेनिखायनो जेरै बाथौआनो जोंनि गोजामसिन आरो गुदिसिन जोंनि आसार खान्थि गासैबो बेनिफ्रायनो फैनाय खाम सिफुं जथा गासैबो बेवहायनो दंजोबो आरो दा जोंनि सरकार फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां बोसोर खामानि मावनायाव जोंनि माखासे हारिमुवारि बिथिङा एटेन्ड जानांगोन GI टेगिं मोननांगोन होननानै गोबांबार डिसिसन लानाय जादोंमोन खिन्थु बै समनि सरकाराबो गोसो होआखैमोन। दा जों सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंनि खाम जथा सिफुं आर'नाइ दख'ना जोंनि जेसेबां अनला गासैखौबो जोङो दायो GI टेगिं मोननो थांगासिनो दङ।